पाइथांनि पान्दाव फाइमाजक फाइजाक एबा सक फाइजाक नरंनि आमचाइनि जत्त बाय खासुक साख्लाय चमजाक ते चिनी TTA से हापांनि चिनी Honorable MDC बरमगोनां गणेश देवबर्मा तैबो फाइमाजक फाइजाक चिनी TTA से हापांनि तैबो तंगो चिनी खुमुलुं साबजुनालनि चिनी Honorable Chairman बरमगोनां कृपेश देवबर्मा तैबो तंगो चिनी नरनि आमचाइनि चिनी चेयरमैन वाइस चेयरमैन तै जत्त सोशल वर्कर तै चिनी नाइकल नाइट क्लबनि जत्त चिनी आदं संनो पुलानो सारिक जरानि आनि खागाम ते हामजामा कुप्लुं दिनि जों अमा हाके कैसा चिन सिग्ला चालायरनो थुमुन हाबर सजायतु बय जों द्रुक द्रुक लाय चिनी सिग्ला चालायरनो साकाहाम खाकाहाम तंका हंगाय तननान बागै लाम फुनुमान बागै चिनी क्लाबनि आदं संनो आनि खा कुप्लुं हामजागमा ते खागाहाम याफारो जों दिनि गोरों गोरों थायो अमा हाके जों थुमुना बातेलामा नुगै दङ आव बेलायखि खादुं थाय तांनि हाके चिनी आमसायो चिनी आदं सं बेलायखि साथारि दङ चिनी सिकला चालायनो साकाहाम खाकाहाम तंकाहाम के तनन बागै तांनि हाके जों गोबाल हामेति पारासाराव जों नुगै दङ आगिनि जरागो जों ड्राग्स खिनि से खोनाव पियाबा मगल बायथं बाय जों नुयाखौ आगिरगो जों रिहेबिलिटेशन सेंटर बुगु बाय खोनाव खुंजो बायसे खोनाव बुगु बाय समाज खोनाव पियाबा जों मगल बायथं नुयाखौ पियाबा ताबुगनि हेके बोली दफानि सिलि चिनि सिगलाम सागो क्लाइमा बाय चिनि दफा क्लाइमा बाय जों गोबाल हामेति बारसरा अमा हाय जों नुगि मा दङ तांनि हेके आगे चिं बर ड्राग्स सावनि खोनांगे ड्राग्स बर फालोनि खोनांगे के मणिपुर रगो मिजोराम रगो हिंचि मिसे जों खोनाव पियाबा ताबु हेके नक्सनाव गारि रगो जों नुगि मानो गामि आम साइरगो चिनि तापु बहु सना ड्राग्स साइ पावर वाइजर नुगु अमन बाय बेलेगन खासाव पियाबा दिनि तेरेक लागि जों चिनि बुबाग्रानि नायकल फांबाय चिनि जत्त तिब्रा सारनि थानसाबाय जों दिनि गामि गामि आम सायो चिनि सिग्ला चालायनो जों थुमुनि बिसितिबो जों बर्मा साकाम काकाम अ ड्राग्स कासु करन बगै जों याप्रे लाइखा बाक्सा अमा हाके क्वेश्चन खायो अमा खाय जनरो ग्रेटर ट्रिपलाइन माने फुटबल मुथिं गै ने बास क्वेश्चन खायो तेवा तापुरनो आं खाका हामै सानम जुङो नाइदि अमा काइसा थुमु काइसा चिनि ता काइसा पार्ट और डिमांड रो कैसे पार्ट अब तंगने तंग कंटिन्यू चोलिंग तंग चिन बुबागन तिगुन मुंबाय अब बाय अब कुन लिंक रे अब निके जों चिन सिगला चाले रनो जेफोर जों चबाव तामान हिंगां के जों साक हामनांगौ हाक हामनांगौ तंग हामनांगौ आबन बगै जों चिन सिगला चाले रनो जों साक हामतन हिंगे तामनांगौ के ओ थुमुरा बेलेखनि इम्पोर्टेंट ति फुटबल फांथुं बास्केटबल फांथुं बैडमिंटन फांथुं गोबां मा जानजेल जे थुङि तंमानि बं सालनि केरियर बो सामि मानो नुखुम हामसारि मानो सोसाइटी नो बो जों कुछ कलक अप्लाई खालायति सेमान आबन बगै ओ थुमुर बेलेखनि इम्पोर्टेंट नगे जों अबनो सानन मुसुबो स्पेशली जिनि सिगला चालायनो आं बेलेखनि पॉइंट मुसुबो तांनि हाके जों जेसा मंसाबनो जों दाबि खालायदि लामा काम सानदि हाजा तंना नानाय हाके जों लामा माननाय जों दिनै स्कूल इंग्लिश मीडियम स्कूल एबा इंग्लिश मीडियम कॉलेज एबा इंग्लिश मीडियम यूनिवर्सिटी सानदि डिमांड खालायदि एबा जोंनि थांजन बिसिदै जों अ डिमांड टिक्ला माननाय मे दिनै जों गोबां मा डिमांड खालायलाय जों पॉलिटिक्स खालायनाय रगो याबा अ डिमांड सामनि बागै जों सिगला चालायनो बागै जों फ्यूचरनि बागै ना दिनै अ सिगला चालायनो दिनै ड्राग्स बे कोबलै दिनै बर कमेन्ट हाके अ डिमांड सामनि बागै नायबा आबन बागै जों अ डिमांड नो जों सानमानि लगी चिनि सिगला चालायनो साकाम खाकाम तंग गाहाम तनन बखतिबो जों जागै जों याप्रि मास खालायनाय आगि रगो जों रिहेब सेंटर नि खोनाव याबा ताबु हेगे निजे मकल बाय थंबाय नंगौ तानि हेगे थानाय जरा रगो जों रिहेब सेंटराव इनोग्रेशन खानाबो रिं जागो आगि रिहेब सेंटर तामो हेगे जों साइज मानिया ताबु हेगे तामो
rehab center ro inauguration khalanya bagui se जोंनो invitation दिखायो बेलेगन बखा साव तंथना तो बात छरी दियो बखा से बेलेगन साव तांgi हके जों ओ जाव सफैका ताबो जों आगे खनामानि ताबो जों साव क्लाइया आवन bagui जों तिनी जत टिक लुकरो जत टिक प्रसर तिनी जों आनि नगो आनि बसानिया फान जों थुम बनि बसाफान जों गैतम थुम तिनी ब तिनी ओ drugs गुलि तो हके आनि ताको आनि बुखिनो जों बनो लामा kahama सजे तो बना bagui जों थुन हाबरो जों बरम सजाय माको बनाय तांनि आगे थुमुनि बिसिदो जों केरियार सामै मानो जेमन जों परिमान बिसिदो गोबां मा साइन्स आर्ट्स कमार्स गोबां ब्रान्च दङ जों डॉक्टर फराय इंजिनियर फराय जों गोबां प्रोफेसर दङ गोबां अफिसार टीसीएस अफिसार आईपीएस आईएएस गोबां दङ अमन कारिबो जों थुमुनि बिसिदो जों अ हायिंगो कुछु कप्लायङै सिनि जाय मानो साइन केरियार सामै मानो आबन बगै जों चिनी बोबाग्रानि नायकल फंबाय टीटीएडी साहापंगो फायमान यागुलो त्रिपुरा हाव टीटीएडी सो अमन पुइला त्रिपुरा फुटबल लीग नि चिनारखा जे थुमुनि बिसिदो चिनी गोबां मा गोरों चिनी सिगला चालाय न गामि गामिनि ससाइटी बै बसकंगो जों नेशनल एबा इंटरनेशनल प्लेयर्स साननान बगै जों या प्रेसय दङो अमन बगै जों ताबो चिनी अ टेबल थुमुं चेंजाय दङ बाक्सा डिस्ट्रिक्टखौ कमप्लीटिंग का बाक्सा डिस्ट्रिक्टखौ ताबो कन्टिन्यू चलि दङ फाइनल अंग जों खुमुलंगो फाइ थंफायनाय आजागो चिनी बार हा गतरनि थंख्रनि सिजागनाय रबो चिनी अर फाइ माजक फाइनाय तै चिनी थंख्रन नबो जों हायकेनो साजा बार हा गतर एबा अ हाइ गतर गनखौ फिनि सिलिनान बगै जों बरनो फोरोंनानै एबा सेबिनानै जों दिगेलिसि याफनाय दङ ने तिनि बगै हायनो हाय आं कय फिनाय जि जत सिगला चायनो जों चबाव गोब्लायना निगे जों सा गाहाम खा गाहाम तंखाम नांनाय जों थानसा तंनाय नांनाय चिनि बुबारनि नायकल फंबाय जों साला चाबजगै अ हावा जों देसे गोब्लायनि फिनाय अको कसारिनो तिनि आमसे जत लुकरनो आने हमजाम कुफुलुम ते खा गाहाम याफरै आने अको चिकन सावरनो अंसितुं उसुन अंसितुं नरजतन गाहाम कुन तंदि जतन खुलमायका हामबाय